हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय नै दा आङो पियाज आरो गार्लिक साफा खालामनो लादों। ओमफ्राय दा टाइमा जाबाय बेलासिनि 4 बाजि। दा आलासि फैगासिनो दङ लोगोफोर, आलासिफोरा थाब जाखां लोंखां थांफिनगोन, बेखायनो आङो नै रेडि खालामना लाग्रोनि। ओमफ्राय आंना सारा थांबाय बाजाराव, मा मा मोनबोयो दा नोंथांमोनजों आं शेयार खालामसिगोन आरो। दा नै सामब्राम गुफुर सामब्राम गोजा जिरनानै लाखाबाय, ओमफ्राय नै हाखाबायबो लोगोफोर। ओमफ्राय दङ नै बानलु गोरानजों सामब्राम गुफुरजों आरो बे। ओमफ्राय फारसेथिंनो एकदम दाउदै रुगासिनो। दाउदैयाबो एकदम मा होनो बेसे जाखो 1 2 3 4 5 6 7 8 आरो आलासिया बिफा बिमा फिसा साथाम, ओमफ्राय जोंहा साब्रै, 7 जनमोन नालाय। ओमफ्राय दा अगनबानि समाव गोलैयोबो नालाय गथ'फोरनि खोथा जानाय लोंनाय समाव, बेखायनो दै एसे बारा लाफाबाय आरो आङो 9था रुबाय। सामब्राम बानलु बाथोन देबाथाय बा नुबाथाय आं सासे आयंखौ बिराद मोथो गोसोखाङो आरोना। बै समाव जेब्ला जों सिख्ला सममोन, दैज्लां समावनो आरो बेबो माने माइ गायखांनानै सावरिबाथाय जौ लोंलायनाय एरिनाय जाया होमबा, बे समाव माने सातनिया जाहैबाय बानलु बाथोनबो दंफायोमोन आरो। ओमफ्राय बेस्रा बे आयंआ एकदम आलियाव माने बानलु बाथोनावनो जिरायफ्लांदों आरोखि। खम बेस्रा थानो हाया खिथु आलौनानैनो एकदम हजम खालामनानै लानांदों जाहैदों आरोखि। एखनबा बे आयंआ खोन्थायो आरोना, गोसोखांलायदों आयंआ नुबा थारैनो मिथिसिगोन गावनि जानायखौ। बानलु बाथोनाव जिरायफ्लांनायनि खोथा नालाय खम हाव मोनदों बे आयंआ। आयौ गिरु बारु जोंनि एखनबा खाजियाव माने ओरै संख्रि बानलु लागायनायानो बेसेबां हाव मोनो, आरो बेथ' आराम एकदम जिरायफ्लांबावथारनायसो आरोना। जायखिजाया बेफोर जेबो नंला, जालांबायसै आरो जायो एखनबा फानि। ओमफ्राय आंना बिबोनां बिजावजालि फैनो थांगासिनो, बेबो आसाम पुलिस मावो आरो बेस्रा बिबोनाङा खनसेबो माने जोंनाव फैफेराखै। ओमफ्राय दिनै फैगोन आरोना। आंना रेडि जाबाय आलासिफोरनो होनो थाखाय। नै आलासिफ्रा सफैबायानो, नै दा एकदम जानाय लोंनाय थुमथाम। नैलाय एकदम ओरै फिसाफ्रा नै केरामबो गेलेदोंमोन नालाय लेथेर फेथेर जाबाय आरो, नोंबा नों आंबा आंसै जानाय लोंनाय नालाय। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, नै आंना नैबे बियादै आलासिनाबो इउटुब चेनेल दङ नालाय। ओमफ्राय जायफोर आंनि भिउवार्सफोर, बे जोंहा बियादैनिखौबो नायनानै होबानो जाबाय। साबस्क्राइब लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। मा नाम चेनेलनि नामा खिथाहरलाय? सुमिरानिनो। नायदे लोगोफोर बयबो। ओरै फारसे सानै गोदौगासिनो दङ, दा जोङो लोंनोसै। जाग्राखौथ' जाखांखाजोब्बाय बयबो। गेदेरफोर साथामल' लोंगोन नै साहाखौ। नै लोंनोसै लोगोफोर। नै जा फारसे बिजावजालि सानैजों आंजों साहा लोंनोसै। नै ओरै फारसे केराम गेलेगासिनो नालाय जा लोंखोमाबाय, नै लोंखोमानांगौहाय ने बाराबा। नैलाय आंना बिजावजालिया खथ' सुन्दर नालाय मालाय। मोदोमलायनाय नङा माथो, आंखौसो बुरिसिन नुयो। ओमफ्राय बेसो देरसिन नङाबा। नै बेसे गेदेर, नै आं बुरिबाय। बुरियाखैना लोगोफोर, खथ' मोजां। नै मोदोमखौल' एसे फेसेन नांगौ आरो, थेवबो थिग थाकसो। मबाइलावहायसो गिदिर नुदों लोगोफोर। नै नंगौ, मबाइलाव गिदिर नुखायोहाय। जोंहा बिजावजालि सानैजों मोनसे खोथा रायज्लायनो नागिरदों। मानो होनब्ला बिनि फिसाला आंनि फिसाला सानैनिबो फिसालानि नामा निउटन जादों आरो जोंहा मिथिलायासै नालाय नाम दोननाय समावबो। ओमफ्राय एखे जाना होबाय आरो। ओमफ्राय दे नोंहा खिथादो, फिसालानि नामखौ माबोरै निउटन नाम दोननाय? निउटन नाम दोननायाथ' मालाय बिफा मोजां मोनना दोननाय लोगोफोर। एकदम आंथ' निउटनखौ दोनबावासोमोन, आं मिथिगौ मोजां मोनाखैमोन आङो। ओमफ्राय
निउटननि सोलायहाय बिबैया निकुलास दोननो नागिरदों ओमफ्राय बेखौबो दोनहोआ ओमफ्राय आंहा नेरसोनखौसो दोननो लुगैथारदोंमोन बोरैबा नेरसोन बायदि मोननानै आरोखि बेखौबो बिफाया दोनहोआ ओमफ्राय मालाय निउटन जोंना सिगांखामोन ओमफ्य बिसिना उन जाबाय ओमफ्राय जोंनिया दोननायमोन जोंनिखौबो खिथाना लानोसै आङो माने एकदम गामियाव दंखाजोबो आरोना जों जा नामखौ दोननो नागिरदों गासिबो दंखाजोबो ओमफ्राय उनाव सानबायखि आङो सार आइजाक निउटनखौ गोसोखांबाय आङो जोंनाबो फिफाया बेखौ गोसोखांना ओमफ्राय दाना नामखौथ' नागिरबाबो मोनखायासै नालाय जेखौ दोननो नागिरनाय गासिबो मिलायजोबनाय गामियाव थाखाजोबनाय ओमफ्राय सार आइजाकखौ मानो दोनबावनो बिनि टाइटेलखौनो दोनसै नामा माथो बयनियाबो जेनेबा आं खोनादोंबो नालाय मेनला निउटन नाम दोननाय दङ बे हिसाबैनो माने आंबो निउटनखौ दोननाय जाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आं जायनि नामखौ निउटन खोनादों बिनि आखल आखु साननाय हनाय गासिबो माने मोजां आरोखि आं जायखौ नुबोदों रावखौबो आं गाज्रि बेबायदि नुवाखै जेबो मोजांखौनो नुदों ओमफ्राय बेखायनो आंबो माने निउटनखौनो दोननाय जाबाय आरोखि लोगोफोर ओमफ्राय बिफा दोननाय नङा माने मोनहाबो निउटननि सोलाय माने नियनखौ दोननो नागिरदोंमोन आरो बर'नि नाम नियन माने ओंखाम गोरलै जानायखौ नियन होननानै बुङा होमबा लोगोफोर बेखौ दोननो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय जोंहा ओरै आरो दोनखांबायना सार्टिफिकेट बानायखांखाबाय बेनो थानायसै आरो ओंख्रिखौ खिन्थानोसै लोगोफोर आलासि फैनाय हिसाबै मा संखो नायगिरिफोराबोथ' नायनो लुगैगोन नङा होनबा ओमफ्राय नै बेयो जाहैबाय ना बेसर टमेट' माने ग्रेभि संबाय आङो नै ओमफ्राय बेयाव दङ आन्दा ओमफ्राय नै बेयाव दङ अमा बेदर आलु ओमफ्राय नै बेयाव दङ दालि बेखिनियानोसै लोगोफोर ओमफ्राय नैबे ओंखाम जानाय लोंनाय जालायबाय नै जोंहा धुम धाम ज'नो सोरबा गाहायाव सोरबा गोजौआव नै जोंहा कमप्लिट जाबाय बाय बाय दे थांदो